आबै आंनि अखाफोरखौ दांजिरख'नाय थाब सिख्ला गिदिर जानांगौ, स्कुलाव थांनांगौ, ख ख ग ग होनहैनांगौ आरो गिदिर साख्रि लानांगौ ना? नङा आबै नङा दानो थाङाना स्कुलाव आरो देरबावनांगौ दङ। पापा होनो दे पापा। आयै आबै सना रोंथारबाय। एंग्लें मा रायलायसोदोंलै बेलाय? मा रायलायो माखौ बुङो गावसो मिथिसिगौ। दिनै फुङावहाय थाब सिखारनानै बिराद डिस्टार्ब खालामनोलै मामिया। गावस्रा मोनायाव थाब उन्दुना लानोसै नालाय सोरांबाथाय थाब सिखारनोसै। खानायाबो लावबाय नै बाबा हास'ना होनांसिगौमोन। गोलोम बोथोरफ्राव खोमायाव हाबनायफ्रा जोसोगारो। बेखौनोथ' सानदोंमोनलै आयै र' टाइमानो माथो मिलायथारा। आयै साहा लोंदो दे आइ। नै दासो गेलेबाय थानाया बिमाखौ नुनाय लोगो गाबलायबाय। ओइ मामि आंहा खामानि दं दे आबैजों थाबाय थाथ' नोङो। आबै बेखौ लाना गेले। बिफा नोङो फुंजा सानजा एसे थाब थांनानै फैनाया मोजां जागौमोन नामा? ओंखाम ओंख्रिखौ आङो संखाजोबखाबायमोन। जायोबा खुरना होनोसै आङो। बहा थांनो? माबा आयै मैया आदाया लेंहरनायखाय ओंखायनो थांनो थिनदां। जोंना गारिया थाव दंना गैया जाखोथाय? नायदो नायनानै गैयाब्ला दखानाव मोनो खोमा सोना लांफादो। माबा आयै आङो खोन्थानोसो बावदों मैया नोङो थाब उन्दुनायखाय। आफाया गोदो आंनि नामाव 1/2 बिगाबा होलांनायावनो आयै बेयावनो जोङो गय गायहैनो सानदोंमोन। बेखौनो आदाया आं मैया रायलायहरनायखाय रायलायनो लेंहरदोंमोन। आंथ' सोलाबनाय नंला ओंखायनो गाव थांथोंसै। जावैसो गथ'मालाय मा होनहरदो? आदायाथ' जेबो बुङाखै आयै आदाया गायनानै लाफैनो होनना बुंदों। हायाबो ओरैनोसो थानाय जायो जेबो गायनायबो जाया मानायबो जाया। हासाराबो गोबां मानि जाबाय होनना बुंहरदों आदाया। गोबाव मानि जाबाय गायथारि हा नालाय हासारफ्रा जमा जाजोब्बाय बियो। बेखौनो मारै खालामो होननानै रायलायनो लेंहरदोंमोन आदाया। आङोथ' सोलाबनाय नंला। बिफा नोंनो थांनानै फैदो थाबनो। गय फुलि गायबोला हाब एसे गोजानाव मोसौ बोरमा खम जाफैगोन बियो बेराफोर होआबा। औवा बायनायावबो माथो बिराद थांसोगारगोन आयै फैसाया। औवायाबो जि दामहाय दाना बायनोनो हाला। थसेयावनो 120 थाखा गाहाम लाथारो। बिगाबा गोजान हानि बेरा होनांगौबा बेसेबांबा बुरजा थांगोन औवायानो। जेसेबां थाङो थांथोंसै आयै औवाया खालि गयखौल' गायनानै दोननो मोनबानो जाबाय। देनां गय फाननायनि फैसाजों अमा दाउ फाननायनि फैसाजों न' गंसे मोजां लुनोसै आयै। जोंहानि न'नि लांगोनायावबो दखान गंसे लुनानै होनोसै बाराबो मोनबाय बायगोन ना आयै। दे आइ बिदिनो मोजाङै मोजां सानैजों अनलायलायना खामानिफोरखौ मोजाङैनो मावलांदो। आंनि आशीर्बादा जेब्लाबो नोंसोरजोंनो दङ। आयै जोङो नोंसिनिफ्राय जेबो नाङा। जोंनो खालि नोंनि आशीर्बादल' नांखागौ। नोंनि अननाय आरो आशीर्बादजों जोङो सानसे जोबोद गिदिर मानसि जाहैगोन आयै। नंगौ आयै हायनाया थिग खोथाखौनो बुंदों। नोंनि अननाय आरो नोंनि आशीर्बादजोंनो जोङो जोंनि सिमांखौ सानसे जाफुंहोनो हागोन आयै। आंनि अननाय आरो आशीर्बादा बिहामजो आइ आरो बाबा नोंसोरजोंनो अराय सम थाबाय थागोन। नोंसोर बेबायदिनो रंजा बाजा खामानिफोरखौ मावलांबाय था। ओमफ्राय बे लिंसाया दाबो सिखाराखै नामा? फानाव थांनो होननाया बिहामजाय? दे आंबो थांसै आयै आरो हायना नोंसोर थाथ'दो आं ओंखामखौ दा फैना जाफैनोसै। ओंखाम जालांदा होनबा दा उखैहैबालाय? दानो मा गुमैयानोबा ब्रा ओंखाम जालांदो बैनाय ओंखाम जालांदो होनना बुंखागोन। जानो थिनबा जाबोनोसै आब' संनायखौ गोथावनो। दे होनबा बिफा थाबैनो ओंखारलांदो आं लिंसारखौ फोजोबनानै लांफानोसै। दे थाथ' होनबा आयै। आयै नोंलाय ओंखामखौ जाखानोसैमोन ना माबि? मोनबायबालाय जानोसै बिहामजो आइ। लिंसारखौ फोजाहैदो थां थाबखौनो सिखारथारा बेबो गथ'आ गादादार। दे होनबा आयै आङो लिंसारखौ फोजाहैनानै ओंखाम खुरनोसै। दे थां। आंनि बिहामजो फिसायालाय मासे सना मासे साननो गोरों। आंनि न'खराव दिनै आलो जाफैनांगौआ खस्थ'सो मोनबाय बिरादनो अना खाना। गावनि न'खरनि थाखाय एसेबांबो साननो हानाय गोहो बिहामजो आइया। गोदोहाय आंबो हाबा जाजेननायाव बेफोरबायदि साननो रोंबावाखैमोन। आयु दाबो सिखारा माथो बेलाय? लिंसार ओइ लिंसार सिखारथ' साना जोबथारबाय। हामा एसे गोदो उन्दुखो जाखो? ओइ लिंसार फारामाव थांनांगौआ दाबो सिखारा बियो। ओइ लिंसार बाजै सिखारनोसै बाजै। मालाया गासिबो हनै दिल्ली मुम्बाइ सहैजोब्बाय नोंहा दासिमबो सिखाराखै। माबार सिखारद' थांनोसै फारामाव अमाया आदार उखैनो हाथारला बियो। सिखारसै बाजै। दे माबार सिखारदो अमाया
हाथाला बियो उखैनाया दा थांबाथाय मानसिया गाबखावसिगोनसो आं एसे उफ्रि उफ्रा जगार खालामहैनो गुन्दैफोरखौ थाब सिखारबो दे जागोन बाजै सिखारबाय नै थ'दोथ' हेलेना नोंखौनो गोसोखाङै खाङै उन्दुब्रेलायथारदों आङो सना गोरबोआव थिनानै दोनखाबाय आङो नोंनि मुंखौ लिंसार थेंक इउ स' माच गड आंखौ लिंसारखौ लोगो मोनहोनायनि थाखाय आंदि बेनि थाखाय मा बुंबावगोन आङो मिथिस'हाला आङो माबा दाना खालि लिंसारनि खोथाखौल' सानफ्लांबाय थायो बिनि रायलायनाय बिनि फाव फेसन बिनि गाननाय जोमनाय बिनि एटिटिउड आङो हाग्लिसो जाबाय नामा मिथिया दे आङो मा खालामगोन नाथाय आङो बिनि खोथाखौल' सानफ्लांबाय थायो सानफ्रामबो ना बेखौनो बुङो मोजां मोननाय लिंसार आङो आइनायाव नायनानै नोंनि महरखौ महसुस खालामो नोङो आंनि खाथियाव दङ होनना नोङो आंनि जोबोद गोजानबाबो आंनि गोसोनि जोबोद खाथियाव दङ नाथाय आइ आरो आफाखौ आं बोरै मानायगोन बिसोर लिंसारखौ मालाबाबो गनायनाय नङा जेखियानो जाया मानो खनसे लोगो हमग्रोनोसै फन खालामनि र' आङो माबा खालामगासिनो दङ बियो लिंसार दाउनो आदार होखांबायबा खान्थाल बिलाइ सिथारना होफैनो बे बोरमानो हब भाबि हब ना आदार जानायानो उरखायजोबोसो हेलेना मा गोसोखांहरदों बेलाय दाउनो आदारखौ होखांबायबा लिंसार बोरमानो खान्थाल बिलाइखौ दानना होफैदो ओमफ्राय मोसौनो दै दौफैदो औ बाजै औ आङो दा गग्रायाव दाउखि सिफैनो एसे जागोन बाजै थां बाजैया थांबायलै आङो एसे रायलायहरनोसै हेलौ मा खालामदों आंलाय मा बुंहरबावनांगौ जाखो आंथ' दाउनोसो आदार होफैदो बोरमानोसो खान्थाल बिलाइ दानना होफैदो इस मा होननानै बुंहरबावनांगौ जाखो थगायहरसैलां लासिंसिंनो मा जाखो लिंसार मा खालामदों नोङो ओंखाम जाखांबाय हेलेना आङो कम्पिउटाराव एसे खामानि मावगासिनो दङमोन ओंखामखौ जाथ'वाखै दाबो साहा लोंखांबाय नोंलाय मा खालामदों आंबो ओरैनो दङ लिंसार निजिराया मैया नोंनो फन खालामहरदों नामा औ खालामदोंथ' ओमफ्राय नोङो मा सानदों फैमारगोन ना जागोन दे जुदि नोङो राजिबा आं थांगोन आंथ' सान्देया माब्ला फैगोन बेखौसो सानगासिनो दंखायो माला न'निफ्राय ओंखारलांनो मोनगोन माला सहैगोन आरो माब्ला लोगो हमनो मोनगोन बेखौसो सानगासिनो दङ आङो नंगौ नामा बिदिब्ला सान्देयाव ओंखारबोदो ओमफ्राय नोंसिनि आइया माथो बिराद रागा खराथारनो नोंखौ हगारहरगोन दा आङो माबा मोनसे बाहाना खालामनानैबाबो थांगोन लिंसार नों ओंखारबोल' जागोन दे होमब्लालाय ओमफ्राय नोङो आंखौ जाबाय थाखो दे बुंलाय माबे आं लाजिलायबो लाङो नोङो आंखौ मिस खालामो ना खालामा येस बेखौ बुंनांगौनि मा खोथा हेलेना आंथ' नोंखौ सानफ्रामबो मिस खालामबाय थायो येस सर्बनास गांसे होनो थिननाया बाजैया होजाखाथारसिगोन आङो हेलेना आंना दसेनि उनाव फन खालामफिनगोन दे नोंनो आइया लेंहरदों आंखौ जागोन दे आरो फन खालामफिननो बावनो नाङा दे ओके डोंट वरी आं फन खालामगोन दाहाय दे फोन के लिए इंतजार करना ठीक है ओके आं नेनानै थाबाय थागोन र' थांगौ हायना मा खालामदों नोंलाय बेवहायलाय आब'नि आङो मोसौखौसो एसे नायफैदोंमोन थांथ'आ होमबा फैदो थांसैबा औ आब' थांनोसै थौ बाजै आंना कचिं क्लासनि टाइमा जासिगोन आं थांग्रोनोसै नामा दे थ'ग्रोदोथ' नोङो दा फैबाय थादो दे थां लिंसारा नोंसिना कचिं क्लास जादों आरो औ आब'
डिग्री कमप्लिट जाखांनायनि उनाव ओरैनोसो दंमोन नालाय, ओंखायनो दा आरो लकडाउनबो नालाय बोथोरा, जेरावबो ओंखारनोबो मोना, ओंखायनो कचिं क्लासखौनो लाहोदों आङो। ए अनलाइनाव ना बहाबा लाहैदों? औ आब' अनलाइन। जोंहाबो बाबुआ मबाइल गंसे गिदिर थानायमोनब्ला बेफोरखौ लानो हागौमोन। दा हनै बिफाया मबाइल गंसेखौनो बायनानै होनो हायाखै। नङाबा जाला हनै दिन हाजिरा मावनानै जानाय, माजों लुगोन माजों जागोनसो जाबाय। बिफायाबो साख्रि गैया बाख्रि गैया, हाजिरा मावनानै जानाय, बिराद खस्थ' मोनबाय गथ'फोरा। नोंस्रानो मालाय मोजां जाबाय दे हायना, फारामबो खुलिबाय आरो गय बागानबो गोबां मानि खालामबाय। जोंहानो हायना मा खालामबावनो। मेगननि मोदैखौ फुगारबाबो फुगारख'नो हाला आङो। सिरि सिरि खना खना गाबखोमाबायनायसो जाबाय आंनि जिउआ। जोंनि थाखाय फिसाफ्रासो जोबोद खस्थ' मोनबाय। आब' बेबायदि दाबुं, आंनि गोसोआ दुखु मोनो आब'। सिन्था खालामनाङा आब', सानसे इसोराबो नाहरगोन। गोसोखौ हमथा आब', जेब्लाबो गावखौनो दुखुथिया होननानै साननो नाङा। दुखुथियाथ' आंबो सासे आब', आंबो जोबोद खस्थ' मोननाय मानसि। दिनै आङो आंनि न'खरखौ फोथांना लाखिनो थाखाय आङो मा मा मावाखै आब'? आंनि गोसोआवसो दङ, गोरबोआवसो दङ आङो मा खालामदों। सोर मिथिनो आब', जोंफोरबायदि दुखुथिया हावरिया न'खरनि जाथायफोरखौ। सोरबा मिथियोब्लाबो रावबो आय' होननानै होनफैग्रा रावबो गैया दानि जुगाव आब'। बेखायनो गोसोखौ हमथा। आब' नोङो मिथिगौना, जेब्ला आंनि फिसाय नानि बिफाया गावनि बसजों साख्रिनिफ्राय होखारहरजादोंमोन, अब्ला आङो गोरबोआव दङमोन। नानिखौ जोनोम होनो होननानै हस्पिटालाव लांनाय समावनो बिफानि सिगनेसार नांगौ होननानै लेंहरनायाव, सानसेनि सुथि बिनायावनो बिनि बसआ सुथि होयैयाव नानि बिफाया फंनैसो बुंनायावनो होखारहरदो आब'। गाबै गाबै आंनि फिसाया हस्पिटालसिम सफैदोंमोन। अब्ला आङो जाथायखौ मिथिनानै बै दिननिफ्रायनो थांखि लाबाय। आंनि थाखायनो जुदि आंनि फिसानि साख्रिया जोबदोंबा निस्सय आङो माबा मोनसे खालामनानैबाबो आंनि न'खरखौ फोथांगोन होननानै। आब' आंबो बै दिननिफ्रायनो गोसोखौ हमथानानै दिनैसिम आङो जाखिनि मावबोदों आंनि नाजानायजोंसो जाफुंबोदों। आं जुदि नाजायामोनब्ला दिनैसिम बेफोरबायदि खामानिया जेबो जानाय नङामोन। बेनिखायनो आब' जेब्लाबो गावखौ दुखुथिया हावरिया गैया होननानै मालाबाबो साननो नाङा। जों नाजायोब्ला गासिबो मोनजोबो। आब' नोङो सिन्था खालामनाङा, नोंसिनाबो नानि आरो राजाया देरबोखाबाय, बिसोरनि समावहाय गासैबो मोजां जाहैजोबगोन। बिनानाव हायना, नोंनि खोथाखौ खोनानानै आङो जोबोद गोजोननाय मोनबाय। निस्सय जोङो दुखुथिया, जोङो हावरिया मानसि, नाथाय जोंनि गोसोआव जेब्लाबो रावनिबो थाखाय गाज्रि साननाय गैया, रावनिबो इनाय खालामा, रावखौबो नेवसिया। जोङो मालाबाबो रावखौबो गाज्रि बुंफेराखै, नाथाय इसोरा जोंफोरबायदिखौसो नाहरा। आंनि फिसाफोरनि समावहाय जुदि मोजाङै मोजां जाफुंहैयोब्ला आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोनगोन। औ आब', इसोरनि सायाव जेब्लाबो फोथायनायखौ लाखि, गासैबो लासैयैनो मोजां जालांजोबगोन। दे आब' जोबोद रायज्लायफ्लांबाय, आङो थांनोसै दा। नानिखौ बिबैजोंसो गारबोदों आङो, दानो गाबगोन। हायना दै लोंलाङोबा? नांथ'ला आब', मालाबा लोंनोसै। दे जागोन बिनानाव, मालाबा फै दे। जागोन दे आब', थाथ'दो।